इन्ट्र'खौनो होनो लाजिलायलांबाय खारन भिडिअ बानाया गोबाव जाबायना गाइस मारै जाबावनांगौ लाजिबायसो आं दिनै एसे बेसेबांबा गोबाव बुहुद गोबावनि उनाव आरो मोनसे फिसासा ब्लग भिडिअ लाबाय ओमफ्राय जों दा इभिनिं जाबाय आरो नै मोनाबायानो ओमफ्राय खोदोमथलायाव फैलायबाय जोंहा मेथाइ जालाबायनोसैलाय सिंग्रा जानो फैदों नै जोंना लाजिसोयो बिथाङा गस्ला गुफुर गानबाथाय केमेरायाव गुफुर जाफैजोबो मानो होनबा गुफुर लंपेन्टआबो गुफुर जाबावसैमोन गुफुरानो होनजा खानाय सिनजानानै आंखौ थब्लाब्ला नुबाय दानै टाक्लु टाक्लु लावबाय एबाराव मोजां नुगोन रा र' दाख्लै खनसेयाव मोजां नुखादोंमोन गुसु गुसु बार बारदों गोजां बोथोरनि सायाव बार बारसिनबावो ओमफ्राय नै भिउआ बे माबा बे गारिजोंहाय सिख्ला थांदोंमोनलाय जोंखौ नोगोर नायलांबाय नै बे कारेन्टआ गाबजोबखायो फाग्लासो निहिरा मोनायाव निहिर नांनाया आं दाख्लै फुं फुङाव सिखारनानै फैबा फुरा फ्रे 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 होनजोबो माने मोनथारसै बारा गोजान गैथ'ला भिडिअ खालामला लाजिनाङो लाजिना दाम खमनि मबाइलजों मालाय नाय गोगोम गिदिर बाजाराव मैगं लायनांगौलै मेथाइ जाखांनानै थांनांसिगोन डाइरेक्ट दा नैबेवहायनो ग्राब फैयो माबायावहाय मेम'रि नैबेयावनो ग्राब फैयो मानसिफ्रा मालाबा हाबनांगौ र' नोंखौलाय सोर गुफुर गुफुर गानदों सिना नै बैयाव थांसैलाय बै गोथां गोथां जोंनाय नुहुरनायाव बेलासिबाथाय बावनो फार्स्ट थांगोनखायो आरो जोङो मानो होनबा फट' सट' लानो मोजां जायोना बोथोरा गिबिनो सेरसेजों थांखायो फाग्लासो खुनु बिसास गैया ओरैजों दा थाबायलाबायखा बेजों थाबायजाया फाग्ला जानला मोनला जोगोदोलै हेल' इउटुबारनो इउटुबारसो होनदों खम्बल लाङोबा माबा टसअप लाङोबा ब्लेंकेट गान्दु नै बेयाव अफार सोलिगासिनो गाइस 500 थाखानिफ्राय माबायदि जुथा नांगौ लांफैनो हागोन नैबे नोंना बायाखै बाव बायनाय गैया जुथा बेयाव बायाफेराखैनो दै गबाय नामा लाइटखौ बारा होआखै है खेबसेयालै मोनायावसो ओंखारबाय लाइटआ दैयाबो गथ'फोरा नायलांनांगौलै दा जुथाखौ हो नायलांनांगौ दा नै जोंना बड'लेण्डनिया ओइ बारदो गारि फैबाथाय बेलेग बारनो साननाय नङालै बारखानांगौ खुनु बिसास गैयाना खुनु बिसास गैयाना दासान्दि लामा सानथाम होनदोंमोन आरो आयौ आं सानथाम फैनो मोनामोनबा सेस खामोनलै गारि बन्द'आव फैदों सानथामनिफ्रायनो नङा आं सानथाम फैयालासिनो थानांगौबा सेस खाम अके सिख्लाफ्रा मालाय फट' लाफैदों खोमा नै जोंना फट' लानो मा जाखांलायबाय सासे फाग्लानि फिसाया ओरै थाबाय गेजेराव हा
जागोन ब्लग भिडिअ सोलै आं थाबायनायखौ दहाय खेबखांखाबाय नोंखौ मोनसे आयौ इस्टुबा पावार नायलाय गस्लाया माबायदि केमेराखौ गुफुर खालामजोबो फाग्ला गस्लाया जामानो आंखौ माबा नुवारा ओरै थानाय नै आंखौ बिजाबा नुखाया होमबाबो साइडजों माबा जायो जोङो ओहो लाइट फैबाय दासो हि जासिगोन ब्लग भिडिअआ साला बेरायखांबाय जोंहाथ' मा फट' खेबजाबावनोब्रा नों मानसिया एसे आलदालै आं भिडिअ खालामनो होनखाबाय अखा हादों नै बेयाव उनावहाय आयौ लाइटआ जायालै बाव फट'खौ मोजां नुखाया जों दायो थांफिनसै माबा जाहैनोसै सिंग्रा जाहैनोसैलाय मैगं गैयालै बालनि मैगं गैया मैगं लायनांगौ ओमफ्राय नायदो जोंनि माबा बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल गेटआ बेनो आरोना डेन्जार साइजआव नुफेरैसो गेटआ बेनो होनलायलायनो फैदो सिंग्रा जाहैनोसै बैहाय जों दायो बेनिफ्राय फैफिनबाय आरोना एसे टाइम स्पेन्ड खालामबाय बेरायलाबायनानै फ्रि जायाबा फ्रि जायाबा जायाना ओमफ्राय जों दायो थाबायलांफिनसैलाय ससे खोला फारसे थाख्लु फाग्ला थाख्लु नङाब्रा जोंनि क'क्राझार गोजोननि सोहोर नायदो गारिजों सिखावना लांबा सेस जागोनलै मबाइला 25,000 लस फाग्ला गारिजों सिखावनानै लांनोबा एसे गोरा हमथाखानांगोन नङाबा जानाय नङा 25,000 लस जाबाथाय गैला बेकग्राउन्डआ हिट नुदों गोजानाव गोजौ सानाबसै नालाय जुथा अफारा नैबावनो दं 500 थाखा कम्पालसारि ना मोजांखौ मोनफ्लांबायसै आंनि बायदि दागौ बिसालाव थिंखौ बेसेबां मोनो बै फैसा गैया जोंहा परथा दानलाबायनोसै लाबलाबा खालिसो खेबोलासै दाम गोसानि जिनिससो जानो हाखाया नालाय परथा जागोन उफाय गैया माथो गुसु नै एम्बिसननि दावराव जालायबायलै एम्बियानो माला जोबोथाय फाग्लासो फात्ताखौ मोना न'आव थाबाय एमबि 1 GB जोबा आं मिथिबाय 1.5 GB जोबा आंहाबो 1 GB फाग्ला नै दखाना सगा जानोसै सोलोंदों ना नोंसोरलाय गुदुंना गुसु जाखोरा परथायाबो गुसु फाग्ला नै जाग्रोसै होनबाबो जाखांबाय दाना मैगं लासैलायनो
gak? मा मैगं लानाय? जल्दि बारस' क्रसिं होननाया बिदिनो ओंखारखाय मैगं गेसावलांग्रा Lót cho đó thì lâu lắng mình phải. Hả? Mình thấy lâu lắng này cái sông xây được. Đúng rồi. Cái sông hết rồi. गेसावसो ओंखारदोंलै Hay không? मैगं बाजार मा लागोन? Bước không thực kiểu chứ. Đi chị. Chứ sao? Đi sáng ra. Ở đây đây. मैगं लादों थाङा जोंना Năng là gì đâu? थांग्रो नोंहा आं ओरै खोला थांसै जेदा मैगं लायनो आं थाबाया माथो आङो फाग्लायबो थाबाया एथ' गोजान ब' बाजारसिम होद र' गारि फैगौ है थांथ'ला थांनो आं ओरै खोलासो थांग्रोबावगोन मैगं औ गैयालै बेफोरनोसै कफि लाबोबाय लाइ आलु थाव गुबै ओमफ्राय आङो दायो रुमाव सफैफिनबाय नै गाइस आदै खर' गिदिंलाबोजोबनायसो ओमफ्राय दिनैनि मैगङा बेफोरनोसै नै नायदे गैया बारा मैगं लाबोनासै बहुत गाज्रि भिडिअ बानायबाय मोजां भिडिअसो लाबोनो सानदोंमोन दिनै जायासै आरो मा बुंनो आरो थ' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गाइस बाय बाय